बे बाथौ धोरोमा सोरबा गेजेर ससेनिफ्राय खुलुमनानै आबिष्कार खालामनाय बे जिनिस नङा। फोथायथाव धोरोमा ओरैनो नङा। बाथौ धोरोमा आसरित जिनिसखा। फुजा होनायनि खान्थि नितिजों दिनै स्वयं आफा इसोरा, आफा बोराइ बाथौ इसोरा मैदेरखौ नों आं रायजो राजायाबो दैखांनो हानांगौ असम्भबखा। 6 बिगा बर' दौरिनो एसे ओमफ्राय हारिसा दौरिनो एसे हगारलायनाय आरो बे हाखौ दिनैसिमबो माने खाजोना होनाङा जाहैदों। आसरित। 18थि बोसोरारि जुथुम्मा आरो खेराइ फुजा आरो बे मेलखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरि, बेवहायनो नुजाफैनो हानाय आंजों सारियाव आंजों लोगोसे नुजाफैफानो हानाय लेङाइ आफादगिरि थुलुंगा बसुमतारी बिथां, बेवहायनो नुजानो हानाय जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानगोनां एसे आगोल बिबुंथि होलांनाय गाहाय नेहाथारि मानिक बसुमतारी बिथां, बेवहायनो नुजानो हाबावनाय क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि सेक्रेटारि आरो बावखुंग्रि आन्सलिक दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि बिनद बसुमतारी बिथां, आरोबाव क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि रांगिरि अर्थात केसियार बिथां बिमल कुमार ब्रह्म बिथां, आरोबाव उननि सारियाव गोबां आं मख'स्लाबनो हायै बे ओनसोलनि धोरोमजों अतप्रत जरित गोनां खामानि मावबोनाय बुद्धिजिबि, समाज सिबियारि, धोरोम सिबियारि रायजो राजा गासैबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि आरो दमासि मागो दमासिनि गाहाम हामलायथि नोंथांमोननो बयनोबो जासिहरनाय जाबाय। एसे धैर्य ला, आङो लासै लासै खोथाखौ बुंलांनो नागिरदों। जोंनि जे धोरोम बेखौ एसे आगोल दासो बिबुंथि होलांनाय मानिक कुमार बसुमतारी बिथांनिफ्राय निस्सय नोंथांमोना एसे हमनो हादों। जोंनि गुदिथार धोरोमा जाहैबाय बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमखौ जोङो रक्षनाबेक्षन होनो थाखाय, सानना हाबना खालामनो थाखाय सोरबा दाबसेनिफ्राय फैनानै सोरबा गुबुन धोरोमनि मानसिया फैनानै जोंनि बे बाथौ धोरोमखौ फोसाबफैया। जोंनि फोसाबनायखौ जोंनि बाथौ सिबियारि, जोंनि आफाद, जोंनि रायजो राजा, जोंनि धोरोम सिबियारि आइ आफा बिदा फंबाय गथ' गथाय जोंनो फोसाबनाय खान्थिजों जों लांनांगोन। बे खोथाखौ आं मानो होननानै बुंदों, उजानपारा गामिनि जे 118 गासै 118 बार जाहैबाय आरो आं दा एसे रायलायनो खोनानो मोननाया जाहैबाय बियो एसे आन्दाज लानानैसो बेवहाय दिखांनाय जादों बादि 118आ, खिन्थु बिनि आगोल एसे बाराबो जाबावनो हागौ खोमा खि जाने। आरो बेवहाय आंनो जेला लाइजाम होयो मोनसे फिसा, बेवहाय उजानपारा गामिया बेवहाय बे बुलि बाथौआ बोरै जानानै थालाङा बिनि मोनसे नेरसोन महरै जारिमिनारि मोनसे सल'बाथा बादि दङ आरो आं खोब बेखौ फरायनानै मोजां मोनदों। दा बियो ओरैनो जायाखै, माबेबा मोनसे काहिनीनि गेजेरजोंसो बे जानानै थांदों। आं लेखायाव नुनायावथ' माबा खाजोना खांफैलायनाय बै समनि, बेखौ नायोबाथ' ब्रिटिशफोर, इंराजफोर, साहेबफोर रायजो खुंनायनि दिननि समनि जानो हागौ बे। आरो बे समावसो बै गंगार, भुटाननि गंगार राजायाबो गावनि सान्थ्रिखौ खाजोना खांनो थिनहरोमोन। दा ओंखायनो जाय हक बे लेखायाव आं नुनानै खोब मोजां मोनदों। मानो होननानै बुंबा बे लेखायाव खाजोना खांनानै गिदिंनानै थांनोसैयाव आंनि बुंनायासो भुल जागोन नामा, गारजा फुजा गारजा थानथिंजाय बै मा होनो
जों आफा गनेशनो धोरोमाव मैदेर बेजों थांनानै बे मैदेरा एसे गब्रहैनाय बादि आं बे सल'आव नुदों आरो ओमफ्राय दाना बेखौ रायजो राजा नों आं बयबो दैखांनो खायदा लाबाय बासायलायनो खायदा लाबाय अब्लाबो हाया उनावहाय आं सर्टकाटै बुंनोसै लिरनाय बादि बुंद्रायला आरो निस्सय नोंथांमोना अबगथ गासिबो बे जायगानि रायजो राजाफ्रा मोनथिजोबखागौ आंना बुंनाया खिबा जानाय एसे आलदासो जाफ्लांनोबो हागौ दाखालिसो फरायनाय हिसाबै बेवहाय माने बोरमा गोसोम दाउला गोजा माने बुलि प्रथाजों बुलि खान्थिजों फुजा होनानैसो अट'मेटिक बे मैदेरा गावनो गसंनो हादों जाहैबाय सिखारनो हादों जाहैबाय बिराद गाब्रायनाय मोनबाय जेन'बा बे मैदेर जाय खाजोना खांनो होननानै फैदोंमोन बे बिराद गाब्रायनाय मोनबाय आं बे मैदेरखौ बोरै दिखांनो हागोन रायजो राजाबाबो बेखौ दैखांनांगौथ' असम्भबखा दा फुजा होनायनि खान्थि निथिजों दिनै स्वयं आफा इसोरा आफा बोराइ बाथौ इसोरानो बेखौ दैखांबाय होननानै जों साननानै लानांगोन आरो बे बांद्राय बुंद्रायनाय भाषा नङा दस्राफ्रा सोरबाया माबा माबि होननो हागौ फुजा होनाय लोगो लोगोलायनो माने बियो ओरै जाथारबाय जाहैदों माखौ बिसास खालामो माखौ माबायो बिदि साननो हागौ खिन्थु आसरित मैदेरखौ नों आं रायजो राजायाबो दैखांनो हानांगौआ असम्भबखा आरो दा बे जिनिसखौ फुजा फाथाल होनायनि गेजेरजों गावनो सिखारनो हाबाय दा खुसि जानानै राजानि थिनहरनाय जाय खाजोना खांग्रा बेनो खुसि जानानै माने मा होनदों बे हाखौ बोरैबा 5 बिगा ना 6 बिगा बर' दौरिनो एसे ओमफ्राय हारिसा दौरिनो एसे हगारलायनाय आरो बे हाखौ दिनैसिमबो माने खाजोना होनाङा जाहैदों आसरित बियो बिराद फोथायथाव धोरोमा ओरैनो नङा बाथौ धोरोमा आसरित जिनिसखा आरो बे बाथौ धोरोमखौ जाय हक आं फोजोबनाय जाबाय बे सल'खौ बेवहायनो आं एसे मोजांसिन फरायबा मोजांसिन खिन्थानो हागौमोन हथात मथात जादों जाय हक काहिनिया सारांस बाहायो गुसुङैबाबो बेबादि स्टाइलनि आरो दा बिसास लानो गोनां नोंखायनो आं बुंनो लुबैदों बे बाथौ धोरोमा सोरबा गेजेर ससेनिफ्राय खुलुमनानै आबिष्कार खालामनाय बे जिनिस नङा सोरनिबा बुद्धिस्ट धोरोम ख्रिस्टान धोरोम जयगुरु धोरोम कृष्ण गुरु ब्रह्म धोरोम बिसिनि बे धोरोमफ्रा माबेबा मोनसे सथिका माबेबा पुर्निमा बारायथिथि एथ' इयारनि एथ' सथिका एथ' इयारावनो बे ओरै जादों बे बुद्धिस्टआ बे ख्रिस्टाना बिदि होननाय दङ नाथायबा जोंनि बे बाथौ धोरोमा सोर खुलुमजेनदोंमोन सोर दिरुनदोंमोन बिनि खुनु थं थारिख निर्दिष्ट माबा मोनसे गैया जों साननानै लायो बा बे खोथाया नंगौ बे बुहुमा सृष्टि जानाय लोगो लोगोनो जुग बोसोरनिफ्राय बे बुहुमा सृष्टि जानायनि लोगो लोगोनो मानसि सुबुं माहारिया जेला बे बुहुमाव सृष्टि जाफायो अब्लानो बे बाथौ धोरोमा फैफाखादों होननानै बे बुंनाय भाषाया स्पष्ट दै रायजोफोर एकदम स्पष्ट खोथा आरो बे बांद्राय बुंब्रेनाय भाषा नङा बुहुमा सृष्टि जानाय लोगो लोगोनो बे बाथौ धोरोमा फैफाखादों आरो बे बाथौ धोरोमखौ बै समनिफ्रायनो बै समनि जुग जारिमिना मोनहासयै जारिमिनाथ' बे लेखा रोंनायनिफ्रायसो जारिमिन जादों होननानैबो बुंनानै लानांगोन जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बे बाथौ धोरोमा फैफाखानाय आरो बेखौ बै समनि रायजो राजा बै समनि बाथौ अजाफोर जायफोरखौ जानागुरु होनो जोंनि ओनसोलाव बबेबा सोनाबहा बेखौ रजा होननानै बुङो बबेबा जायगायाव बेखौ बायलुं होननानै बुङो दा जोङो एसे गिदिंनानै मोनथिजोबदों ओरै सोनाबहा माबा रजा होननानै बुङो बे जोंनि बाथौ जायफोर रायफोदगिरि अजा बेखौ जाहैबाय सोनाबहा बै बेंगलथिंजाय दार्जिलिंथिंजाय बिथिंबो बाथौ दङ नेपालथिंजाय रजा होननानै बुङो आरो बबेबा एसे ओरै सोनाब सानजाजों बायलुंबो होननानै बुङो आरो जोंनि जायगायाव एखमबा जानागुरुबो होनो अजाबो होनो जाय हक
दा बेफोरखौनो नोंथांमोना एसे खोनासंनानै ला आफादजों सोमोन्दो था बै समावहाय आफाद गैया बे धोरोमखौ सोरबा माबा मोनसे स्रा स्रा बुंनानै बा बे धोरोमखौ मोजां माबाजों लाबोनो थाखाय बै समाव आफाद गैया आफादा माब्लानिफ्राय जोनोम जादों होननानै बुङोब्ला 1992 निफ्रायसो अल बाथौ रिलिजियास इउनियन महरै जोनोम जानाय जाहैदों आरो बेजों एसेबाबो फोसाबजानाय फैदों अल बाथौ रिलिजियास इउनियन दुलाराय बाथौ सिबियारि आफाद मोनसे इउनियन बेबादिजों बे धोरोमा सिबिजानाय फैदों बै समनि रायजो राजाफोरनि जे फुजा होनायनि नीति खान्थि एसे सोंखारिनाय बुंनाय बादि जायो बै समनि आरो अजाफोर एसे सोंखारिनाय बुंनाय बादि जायो बिथांमोनखौ ओरैबादि बुरजा बाख्नायफिननोबो गोनां जायो मानो खोथाया बै समाव जाम्बा जाम्था लेखा रोंदबै सिबाय सादा सिदा बे अजाफ्रा सोरबा मोसौ गुमग्रायानो गावनि खुगा सालुजों खुगा खुगा नंखायनो बाथौ धोरोमा खुगा खुगा सोलिबोनाया बे अजा हिसाबै सालामि होग्रा गारजा फुजा होग्रायानो बारा जोंनि गेजेराव लेखा रोंनाय मानसिया रोंफेरामोन सादा सिदा मानसियासो माने बे बाथौ धोरोमखौ लाखिबोनाय जादों अजा हिसाबै खुगा खुगा आरो बै समनि जे रायजो राजाफोर बिसोरबो कनसियास गैया आं डिसिप्लिनखौ सिगाङाव दोननानै खोथाखौ बुंनो नागिरग्रोदों बिसोरबो जोंनि रायजो राजाफ्रा कनसियास गैया बै समनि जुगनि जायफोर बाथौ सिबियारिफोर धोरोमा जेबो गैयामोन दै रायजो राजाफोर बै समाव नोंसोरबो उपलब्धि खालाम बै समाव जेबो धोरोम गैया बर'फोरनि गेजेराव मोनसेल' धोरोम दं होनोबा बे बाथौ धोरोम आरो दा माबा माबा धोरोम जानानै थांदों बे खिन्थु ससेनिफ्रायसो दा बे जोंनि गेजेरनिफ्रायबो बिसोर एसे मानो थांदों बेवहायबो डिमेरिट माखासे थानाय जाहैबाय थांग्राफोरखौ सिदा सिदि गाज्रि मोनबानो जाया बै समाव जोंनि गेजेराव जोंनो बे बाथौ धोरोमखौ जोंनो संस्कार खालामनानै लानो हायाखै आफाद गैयामोन नोंथांमोननि गामियाव जेन'बा खोथाथाय खोथा नोंथांमोननि उजानफारा गामियाव जायाखैबाबो बबेबा गामियाव जादों खेराइ फुजा होनो फैनाय लोगो लोगो गारजा फुजा होनो फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि उजानफारा गामिनि सोरनिबा न'खराव गोथार सालामि फुजा होनो फैनाय लोगो लोगोनो बाथौ अजाया खापसे जौ लोंनो बिग्रोनाय जायो आं बेखौ मानो बुंबाय थायो बेना लेक्सारा खालि बिदिल' थाङोलै बिदि नंनो हागौ खापसे स्रोब बिखोमानानैसो खुगा बायनायनि जौसो बिग्रोफैयो बेफोर मोनसे बिराद डिमेरिट जोंनि गेजेराव बिराद डिमेरिट जाबोनाय खापसे बिफैग्रोबाय दाना बै न'खराबो जेबो मोनथिया गावनि फुजाया माबादि जागोन माबादि जाया गावबो जौजोंनो दिन थांग्रा हिसाबै दाहोना रुवाथि बेंग्रा हिसाबै गोदोनाथ' दाहोना रुवाथिफोरखौ एसे गोजोन होनांगौ गायनांगौ फुनांगौ खेथि बाथिजों जाग्राखाय बे न'खराव जौ दङखि दंथारो जेरैबाबो मोनाबिलिफ्राव दाहोना रुवाथि एसे स्र' लोंलायलायखागोन न'खराव जेरैबाबो जौ दंखायो बर'फोरनावनो गासिनावबो बुंनो थाङोबा जौ दंजोबो जौ संग्रा हुदाखा आरो बे गाज्रि नङा बेबो मोनसे कालसारानो दे खिन्थु बेखौ जों बाहायनानै लानो रोङाखैना जों नांगौखिनिसिम अकेजन सेलेब्रेट खालामबा फुजा फाथालफ्राव जों जेखिनिसिम एसे फुर्तिनि गेजेराव लोंनांगौ दमासिफोर फैयोबा बैसागुफोर फैयोबा बर'नि माखासे एंगारनो हायै धोरोमजों सोमोन्दो गोनां माखासे अकेजनफोर दं जोंहा जेन'बा बैसागुफोर जों नागारनो हाया बेखौ बियो जोंनि बाथौ धोरोमजों अतप्रत जरित दङ बे सोमोन्दो दंजोबो जोंनि बाथौ धोरोमजोंहाय दा अब्लाबो बे बिथांमोना गावसोरनि फुजाखौदि थैरिं बैरिं लाबोनानै दिनैसिम नैबे दानि जुगावहाय सिकेट जुगाव लेखा गोरोंफोरनो ज्राब गारनानै होफैनाय बायदि जाबाय जों खुनुरुखुम दैदेन दस्रा गुबुन धोरोमाव थाङालासिनो बाथौ धोरोमानो बर'नि असे गुदिथार धोरोम होननानै साननानै जोंनि सिन्था धाराजों रायजो राजा बा बै समनि जानागुरु अजाफ्रा थैरिं बैरिं लाबोयै दा लेखा रोंनाय सिकेट जुगनो ज्राब जालदाब गारनानै फैबाय आफाफोर नोंसोर मा खालामदो होननाय बादि दा बेखौनो आं बुंनो लुबैदों जोंनि गेजेरनिफ्राय जे दानि जुगाव लाबोनानै जोंनोदि ज्राब गारनानै फैबाय दानि आथालसेनो जों बै समाव मामोन बोरैमोन जोंबो मोनथिबोआ
जोंबो दासिमबो जोंनि सेनियर दैदेनगिरिफोरनि उन जथा दामग्राफोर बादि ना सारनायाव खबाइ लाग्राफोर बादि जोंबो उन खारफानानै जोंनि सिन्थाधाराजों जोंनि एसेसमेन्टजों जोंनि केलकुलेसनजों जोङो दा बेखौ हाबसोबनानै जों बोरै लांनो जों बोरै लाङा रायजो राजाखौ बोरै खालामनो जोंनि सिन्थाधाराजों दिनै आफादा बेखौ मावनो आवगायबाय। दा बे जिनिसा फैयै फैयै दहाय आं होननाय बादि 1992 आवसो अल बाथौ रिलिजियास इउनियन जोनोम जादों।